हेलो गाइस नोंथांमोनखौ जोंनि सनि मनि यूट्यूब चेनेलाव बयखौबो बरायहरनाय थाबाय स' दिनहिबो जोंहा शुट दोङो बेयावनो जों थांनो नागिरदों अन्नानै नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय दा जोबजासिम नायलांबाय थादो बिथांनि चेनेलखौ सनि मनि आरो जायफोरा दाहालागै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै खालामना ला दिनहिनि शुटआव जोङो बिथाङा आदाखौबो लोगो मोनदों Halo. Hai. Elogramani film syuting खालामनायखौ नायनो फैदोंमोन बाहायनो लोगो मोनलायनाय जाबाय गोबांथार मानसिखौ मोजां मोनदों लोगो मोननानै जोंबो लोगो मोननानै गाहाम मोनदों थेंक इउ नै जाहा शुट सोलिगासिनो बिथिं फैला दोङो फैला हायगोन ना माथो एल'ग्राम थामजों मोनसिगोन लिपसिंआ गाज्रि नुयोना लिपसिंआ गाज्रि नुयो ओरैबायसा सान्दुं गोसा जों दायो बेलेगाव थांनो नागिरदों अन्नानै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय स्टार्ट आरो ब्लग बानायनायावबो बिब' बिनानाव सोलायनायखौनो नुवाखै आं गामियाव थाबाय थानाय जायोना दे थांदो लकेशनाव मोनफैबाय जोङो दायो बेयाव शुट सोलिगोन अन्नानै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय हेलो खुलुमबाय रायजोफोरा आं सनजना बागानाव बेरायनो फैदों आरो बेरायनो ना शुट एल'नो हायदों इयो एल'नो ये देखो कैमरामैन है ये लाजिनानै माने मोखां खिथियाखै आरो बियो आं दा सिरि सिरि खिथिखुमागोन बे पातामोननि हेन दे माहा थाबाय फैदों जोंहा दायो शुटिंआ सासेया लाखांबाय बेहा नै बेहा दा बेनाव सोंनोसै ओमफ्राय शुटिंखौ लानानै बोरै मोनखो जेनेबा मोजांबो मोनदों हामाबो मोनदों लासिंसिंबो मोनदों जोबोद समायना मोजां मोनदों माने दे जों मा सोंसै माबायदि देलाय बुंफिनलाय दे जेनेबा नङा बुंग्रो नों फार्स्टआव बुंग्रो भिडिअखौ बनायनानै माबायदि मोनदों बिराद मोजां मोनदों आरो गोजोननाय मोनदों मोजां समायना मोनदों आरो गोजोननाय मोजां मोनदों दा जों माबा एल'ग्रा आदाया थारमाने एक्टरनि फादार आरो आं मोनदों जेनेबा बनायनाय बिथांनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम फैलाव नार्जारि ब्लग फैलाव नार्जारि ब्लग बिथांनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम देखो नै लोगोफोर जाहा शुटआ दायो जोब्बाय जों दायो न'फारसे ओंखारलांफिनसै नोंथांमोना